जिहेतु दिल्लीयाव बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै दिल्लीयाव गोलाव लामा हान्जा सुरदों। बे गोलाव लामा हान्जा सुरनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो बे रेलि हाबाफारियाव बाहागो लादों। बे समाव जों बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन। जिहेतु रेलि हाबाफारियाव बाहागो लादों मा बुंनांगोन? दिनै 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो लोगोसे मैयानिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब खुंनाय जादों। बे मोननैबो हाबाफारिनि आङो बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिसिम गाहाम हामलायनाय बावो आरो गुबैयै थुनलाइ आफादनि जोनोम सान हिसाबै थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि हामलायनायखौ बावहरो। बर' थुनलाइ आफादखौ गायसनजेननाय दैदेनगिरि सनाराम थाउसेन आरो जयभद्र हागजेर बिथांमोननोबो आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो। बर' राव थुनलाइनि थाखाय जायफ्रा जिउ गारनांदोंमोन बिथांमोननि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरो। दिनैनि समाव गोदान दिल्लीयाव फिन खेबसेबाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान खुंनाया बर' थुनलाइ आफादखौ जोङो माहारिनि बयनिख्रुइबो जौसिन पेरेन्ट अर्गेनाइजेसन एबा गार्जेन आफाद होननानै बुंनाय मान होनायाव जोङो आगानसे आवगायबावनो हादों होननानै आं सानो। मानोना सारा भारताव बर' थुनलाइ आफादखौ दायो बयबो मिथिगौ, जेरै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो मिथिगौ आरो बर' थुनलाइ आफादानो मोनसे आफाद जायनिखि दिनै मुलुग दरबाराव बर' राव थुनलाइखौ गायसननो हाबाय आरो बर' थुनलाइ आफादा अराय गोख्रों जानानै थाथों आं बेखौनो हास्थायो। आरो बड'लेण्ड महोत्सब खुंनानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि मोनसे मेसेज जोङो गावजों गावनि लोगोसे गुबुननोबो होनो सानदोंमोन, बियो जाफुंसार जानो हाबाय होननानै आङो मिजिंथियो। मानोना मैया भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा फैनानै जोंनि हारिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि जि मोनसे रादाय होनायजों लोगोसे बिथाङा इयुनावबो जोंनि हारिजों अराय सम गसंफानाय आरो बिथाङा जोंनि खामानि मावनायाव मालाबाबो मेंनाय नङा होननानै जिखि मोनसे मेसेज होलांबाय, आं सानो बर' हारिनि थाखाय आथिखालाव बियो जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट आरो बेखौ लानानैनो इयुनाव बर' हारि दानायनि हाबाफारियाव जों आवगायलांनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। जिहेतु दिल्ली बायदियाव खम सुबुं अनजिमानि बर'फोरा रेलि हाबाफारि लादों, मा फोरमायनो? दिल्लीयाव खम सुबुं होननानै नङा, बेवहाय 4,000 सुबुङा रेलि खालामनाया बिराद गिदिर रेलि बियो। स' बेवहाय बर'फ्रा जे गोजोनखौ लाबोनो हाबाय आरो गोसोबा गुबुन गुबुन हारिफ्राबो गोजोनखौ लाबोनो हायो। मानोना दिनै मिडिल इण्डियायाव नक्सालबादनि थाखाय गोबां जेंना जादों, बै ओनसोलफ्राव जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनो हायाखै, सोलोंथाइनि गोबां जेंना नुजादों। दा बेफोरबायदि खोथाखौ लानानै मैया प्राइम मिनिस्टार बिथाङाबो बुंदों जे बर'फोरनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ सोलोंनानै लानांगौ। मानोना 40 बोसोरसो सोमावसारनायनि उनाव दिनै गोजोनखौ लाबोनानै बर' माहारिया जोङो जौगानायनि फारसे आगान सुरनो हाबाय आरो बे मेसेजखौनो दिनै होनो थाखाय, बे पिसनि जि मोनसे मेसेज बेखौ होनो थाखायनो बेवहाय रेलिखौ लानाय जादों। आरो बे रेलिया सारा भारतावनो मोनसे रिमार्केबल बयजोंबो मख'जानाय मोनसे रेलि जागोन होननानै आं मिजिंथियो। जिहेतु बे रेलिया बबेनिफ्राय बबेसिम जागोन होनना फोरमायगोन? बे जास्ट स्टेडियामनि सोरगिदिं मोनसे बेरायदों आरो बियो जिहेतु दिल्लीया जोबोद क्राउड, ओंखायनो बे क्राउडखौ एबा ट्राफिकखौ डिस्टार्ब खालामालासे स्टेडियामनि सोरगिदिं मोनसे लामा लानानै बेरायनानै मोनसे मेसेज होनायनि हाबाफारिखौ लादों। जिहेतु बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा बे रेलि हाबाफारियाव बाहागो लादों। बर' थुनलाइ आफादनि 73थि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै दिनै दिल्लीयाव दिनै गोलाव लामा हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। बे समाव जोङो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनिफ्राय जों माखासे खोथाखौ मिथिनानै लाबाय। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे रेलि हाबाफारियाव बाहागो लादों, नाथाय बाहागो लानानै बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों बे रेलि लानाय हाबाफारिनि बागै बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों माखासे खोथाखौ नोंथांमोननो बर' खौरांनि गेजेरजों फोरमायबाय।